सानै साथाम गोसो थोनाय लाब्ला माबोरै जायोलै सानै साथाम साथाम साब्रैसो लाबाला गोसो थोनाय माबोरै जायो फोरमायहरलाय दै हेलौ लोगोफोर दिनै माबा टाउन थांनो नागिरदों टाउनाव मानि थाखाय थांनो नागिरदों मिन्थिद' माबा खोरि बायनो खोरि नांगौ जादोंलै गस्लायाव गोदान नै आलिया बोरै एकदम फाल्थु दै गोजासो बिदि जायो फाग्लानो आइ भगबान सावस्राव खोरिया बिराद दाम ना दुखिया मानसि आरो बायनो हाया नामा गोसो बिराद गोबाव जाबायमोनलै बिदि आलि लेथ्रा थाबायनो मोनिया गामियाव थाबासो देनजार दालाय बहाथो देलाय दाबो गामियावनो थायो थानायालाय माने खोथाया ओरैबायदि आरो दा मानोबा फैदों ना दा थांबाय थादो ट्रेनालिनि उनाव लोगोफोर नै या ट्रेनालि टाउना बैथिं जोंना टाउना बैखिनियाव मोनगोन आरो ओमफ्राय नैबे ट्रेनालि दायो जों थांबाय थादो ट्रेनालिथिं आलिथिं थांगोन आरो आलि थांनानै टाउनाव थिखांना जागोन जायाथाय नायनोसै लोगोफोर माबा मैया ना मामोन मैयानो मोनदां भिडिअ मोनसे बानायना होदोंमोन ना जेनेबा नोंनि भिडिअआ जेब्ला नोंनि चेनेला मनिटाइजेसन जायाखै ओमफ्राय जायनि सिगाङाव जेसेबां भिउस फैदोंमोन आरो बेसेबां माने नों डलार्स आर्निं खामायदोंमोन आरो बेखौ मनिटाइजेसन जानायनि उनाव मोनोना मोना बेखौ जेनेबा नोंसोरनो बानायनानै होदोंमोन ना भिडिअ ओमफ्राय दा लोगोफ्रा नायजोब्बाय दा नोंसोरो बाय माबाब्रा जेबो कमेन्ट बरा माबो हरा आसखा थाबाय थायोलै हरदो कमेन्ट मोननैसो लोगोफोर माबा दलं मोनसे खुलुमसादों आरो बेयाव दा जनानै दंथ'यो र' एकदम गरमलै मास्क लाबा माबा हांथोनो मोनजोबो सेट मास्क लायाबा आरो 5 थाखा होलायनांगोन दा फाल्थुसो माबा बोरैबा पिम्पल्स माने मोनसे खोथा सोंदो लोगोफोर माबा मोखाङाव दब्रा इदिनो पिम्पल्स मा बुङो बेखौ सालमाय बिदि जाबा मा दावाय लाबा गायोलै एसे माबा हरलाय कमेन्टआव लिरनानै ओमफ्रायो मोनसे खोथा सोंबावनोसै आरो सानै साथाम गोसो थोनाय लाब्ला माबोरै जायोलै सानै साथाम साब्रैसो लाबाला गोसो थोनाय माबोरै जायो फोरमायहरलाय दै जों मोनथिनो लुगैदों माने गैफेराना सासेबो साथाम लाबाथाय साब्रै साबासो लाखागोन आङो गोसो थोनाय बाननानै आरोना नङालै ओरैसो बुंदो